दिनै ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ। आङो भिडिअ क्लिप्सखौ होला, नोंथांमोना नुखाबाय। सोरबा इउटुबारफ्राबो होदों जे कारिगावआव जे प्रमद बर' बिथांनि समाव जे गेट बानायदों, बे गेटआव प्रमद बर' बिथांनि लोगोसे माखासे नेताफोरनि नेम प्लेट दंमोन। बे नेम प्लेटआ ओरैनो नमला, बियो गादों, मानिबा जाहोनाव गादों। नाथाय बेखौ माखासे निउस पर्टेलाव दामदों। बर'नि टप निउस पर्टेल जोंहा दंना बर'नि गेजेराव BTC-आव, आरो BTC-नि सासे बयनिख्रुइबो साबसिन फादार अफ इउटुबनि बिफा जोंहा दङ। बिथाङाबो दामदों, बुंदों, इंगित खालामदों जे बेखौ BPF-आनो मावदों होननाय, बिर'धि दलानो मावदों होननाय, हाग्रामा महिलारि बिथाङानो मावदों होननाय। बिथांमोना आसि थुनो नागिरदों। दिनैनि समाव सरकारनि खामानि मावनो थाखाय जे जायफोर स्टेपखौ लादों, बेफोरखौ मावनायावनो बा मावनो थाखाय सिस्टेम बानायनायावनो बेसेबां मुखुब सारमोना, हाग्रामा महिलारि सारमोना, माखासे नेताफ्रा, माखासे MCLA-फ्रा, आरो बेवहाय नोंनि सामायन' नंथारै सोर बबे पार्टिया मालानिफ्राय BPF दोला बिदि भट होखानाय माबानाय बेफोरबायदि इंगित होनो नागिरबाय थादों। फाग्ला जादों नामा? बिर'धि दल, अपोजिसन पार्टि होननानै नंनायनि नङैनि जानला मोनला ससियेल मिडिया बाहायनानै होलाबाय थाबा, बुंलाबाय थाबा जागोन नामा? बेथ' नों एक्सेप्टेबल नङाना। रायजो राजाफ्रा बेखौ नुदों, रायजो राजाफ्रा मिन्थिगोन। दिनै बिथांमोना खुनुरुखुम थगाय थसि 5 बोसोराव सासन खुंनो मोनदोंमोन। नाथाय थगाय थसिखासो नालाय, रायजोफ्रा बेखौ एक्सेप्ट खालामाखै। इट्स नट एक्सेप्टेबल फर द पिपल लिभिं इन BTC। दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ ओरैबायदि फेजेनबाय, रायजो राजायासो फेजेनदों दै, बेखौ हले बयबो गोसोआव लाखा। दा बे फेजेननायनि बा जेननायनि दिखाराव बिथांमोना ओरैबायदि दिखार नांबाय, अपोजिसन रलनि माखासे रुल्सफोरखौ बर्थमानावनो ब्रेक बानायनो नागिरबाय। जाहा थाहा खोथा बुंलानो नागिरदों। डाइरेक्ट नङा, बिथांमोना इनडाइरेक्टलि बोलो होगासिनो दं। दिनै हाग्रामा महिलारि बिथां सारा माखासे अफिसियेल खामानि मावनायावनो बेस्थ', रायजो राजाजोंनो होंगो दोंगो। दिनै बेफोरबादिखौ मा फुन लानो नागिरदों? प्रमद बर' नोंथांनि IT सेल बिथांमोना, प्रमद बर' बिथांनि माखासे आगसि आगदा थाग्रा दैदेनगिरि बिथांमोना मा होननो नागिरदों, मा बुजायनो नागिरदों? दे रिकुवेस्ट खालामदों, मोजां जादों। मावनाय मावैया उननि बाथ्रा। जे नों सरकाराव दं हिसाबै बेखौ नों सोरबाया थिनबानो दे सोरबाया हथात खरि मावथारनांगौ। प्लेटआ गाबाय, बे प्लेटखौ दोथाबफिननाय खामानि, माबा खामानि। आरो सरकारनि खामानियाथ' बेखौल' मावनाय बे नङाना। सम आरो थासारिजों लोगोसे माखासे पार्टिनि नियम निथि, माखासे सरकारनि माखासे स्टेपफोर दङ। दा बे बुंनाया रिकुवेस्ट खालामनाया मोजां जादों, नाथाय इंगित खालामनाया जोबोद गाज्रि जादों। बेबादिनो थांनाय समाव, खम समनि गेजेरावनो थांनाय समाव गोबां बिथांमोना जेननायनि उनावहाय बायदिसिना खोथा बुंनो नाजागासिनो दङ। बेखायनो BPF दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा, मावथि बिथांमोना, दैदेनगिरि बिथांमोना, प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै सेन्ट्रेलनिसिम MCLA बिथांमोना थाल लानांगोन, जाहाथे माबा मोनसे बिथांमोना बुंनो खाबु मोना। ओरैनो गैथारियावनो बिथांमोना नागिरनानै बुंलाबायो। मावदोंबा सोर, गोग्लैदोंबा मानो, कि आथा सिथाबनायानो गैलामोन, बा सोरबायाबो माबा मोनसे गन्दगल खालामनो थाखाय दावराव खालामनो हागौ। बेफोरखौथ' साना। बबेबा मोनसेया मोनसेखौ, बबेबा मोनसेया मोनसेखौ आसि थुलायबाय थानायजों बोरै जानो? मावनोथ' खाबु होदो नोंथांमोना, आरो खाबु होबाबो होआबाबो हाग्रामा महिलारि सारा जेखौ बुंदों बेखौ मावखागोनखा। नोंथांमोना नाथाय बांद्रायदों। एभ्रि स्टेप नोंथांमोना हेंथाल' होनो नाजागासिनो दं। दिनैनि पिक्सारा बेखौ खिन्थागासिनो दं। नाथाय जाय लिडारजों, जाय नेताजों रायजोफोर दं, बेखौ मालाबाबो नोंथांमोना हेंथा होबाबो हानाय नङा दै।
हाग्रामा महिलारी सारर लगत कोन আছে राइज सकल আছে प्रमोद बर' डांगरियार लगत নাই किन्तु जों नेतार लगत राइज सकल আছে ওই নেতায়ে সদায় জয় তথা ভিক্টৰি হয় এইটো সকলোৱে বুজিবলৈ পায় কিন্তু প্ৰমোদ বৰ' ডাঙৰীয়াৰ লগত ৰাইজ সকল নাই তেখেতে যিমানে হওক যিমানে চেষ্টা কৰক কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰ লগত কম্পিট কৰিব নোৱাৰিব এইটো খাটাং কথা मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ